Hello everyone, lwgwpwr जोङो नै बाबुजों आंजों एसे भिडिअ बानायनोसै ओंखाम जानाय मा ओंख्रि दे केला गैया गारनि गाहानो आबिर फुनना होदों मा खालायगोन मा मागोन बे बिमाखौ ओमफ्राय दे दिनै मा ओंख्रि खोन्था बोरमाजों माजों बोरमासो फाजाया बोरमा बेदर ओमफ्राय आलु ओमफ्राय थारुनजों ना जायो ना बोरमाफोरनि gidir, sampai tarun, sampai bwrma jeng alu jeng. Na gidirra. Sampai jeng family sudah ini. Itu moजां ओंख्रिखौ मानो जानांगौ? ओंख्रिखौनो जायानो आजाया जोंना बोरमा बेदरखौनो जायानो मानो जानो बायोथाय मा? बोरमा बेदरबो दं आरो नै दहायनि ना फाजायाबो दं नै लोगोफोर ना फाजा ना गिदिर फाजा ओंख्रि खि ओंख्रि बेदर खि बेदर जायाखै एवनाया आलुखौ बांद्राय होदों बांद्राय ना आलुआ नि संख्रिखौनो जा बुरजा लाफ्लांबाय आं idea मोजांथार What does this? Na gidir faza. Ini mana maksudnya? Harus musuh lah mak, ya. Harus musuh. Ya, naik sedikit pak. Mungkin aku yakin. Ya, itu juga mana cium tu. Ani tersiau pergi baik bedor mani, nama ni, rawu jalan ni. Aku cabang mana? Zakon hala. Umma bertambah. Đâu có trồng trong chăn bè.